खालामना होयो आरो मोजां थासारिनि गेजेरजों जोङो बेखौ शुटिं खालामनायनि उनाव जोङो टेलिभिजनाव जाहाथे मोजां टेलिकास्ट खालामनो हायो। दा जोङो बे बुब्लियाव लोगो मोननो हादों माखासे मानि आलासि जों हांख्रायनाय बायदि बिथांमोना बाहागो लाफैदों। गिबियाव जों बिथांमोनखौ बरायबाय आरो बे हाबाफारियाव जोंजों दङ सावथुननि स्क्रिप्ट राइटार देंखो ब्रह्म, जोंनि एक्टर दङ मेइन एक्टर टिपु नार्जारी आरो मेइन एक्ट्रेस रिंकु मणि नार्जारी। 88टा थाफ्लाबाय थागोन सावथुनाव टिपु नार्जारीजों नारजि गोरान बिथाङा जोंजों लोगोआव दङ, मेकआप खालामबाय थादों। आरो बेवहाय दङ आलायारन थियेटारनि बिगोमा उपेन केरकाटारि दङ, लोगोसे सावथुननि लाइमोन फाव खालामगोन जायखौ हिर' होननानै बुङो इंराजियाव, सार बर' दं। आरो जोंनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो फैदों मिडिया पार्सन्सफोर आरो बेवहाय जोंहा दङ जोंनि बे दिनैनि आर'ज गाबनाय हाबाफारियाव जोंखौहाय थुलुंगा होफैनाय आरो गसाइनि सेराव जोंखौ लांनायनि खाबु खालामनाय दौरि धीरेन बसुमतारी। आं गोबांथारनि मुं मख'लिया, जोबथारनायाव जोङो मुंख'दोनि सुलेखा बसुमतारी गाहाय आलासि जों बिथांखौ हांख्रायनानै लाबोदों। आं फारि फारियै सिनायथि होलांनो सानदों। जोङो गिबियावनो जोंनि गाहाय आलासि सुलेखा बसुमतारी बिथांखौ सिनायथि होगोन आरो बिथाङानो जोंनि हाबाफारिखौ जुरिनायनि बागै नारेंखल थाइसे देखावनायनि गेजेरजों गेब्रुहोनायनि गेजेरजों सुरु खालामना होगोन सावथुन शुटिं खालामनायनि खामानिखौ आरो फंनैसो बिबुंथि होगोन। गिबियावनो आङो सिनायथि होगोन सुलेखा बसुमतारी, गांसे आर'नाइजों बरायगोन बिथांखौ। सुलेखा बसुमतारी बिथाङा जाबाय बर'नि सासे मैखोम आर्टिस्ट। गोजोननाय होदों जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय। बेनि उनाव जोंजों दङ आलासि आलायारन थियेटारनि बिगोमा उपेन केरकाटारि, बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनो सिगांदों। बिथाङा जाबाय उपेन केरकाटारि, आलायारन बर' थियेटारनि बिगोमा। बेनि उनाव आं सिनायथि होनो लादों बिजनि प्रेस क्लाबनि आफादगिरि दङ हेमेन शर्मा, बिथांखौ जौस्राङाव हांख्रायहरदों आरो गांसे आर'नाइजों बरायनो लादों। बिथाङा जाबाय हेमेन शर्मा, बिथाङा बिजनि प्रेस क्लाबनि आफादगिरि। बिथांखौ जों मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांखौ जौस्राङाव जिरायनो खावलायबाय। बेयावनो जिरायनो हागोन हेमेन। दा समाव जोङो सिनायथि होगोन जोंनि दौरि, जाय बिथाङा जोंनि बे सावथुन खालामनायनि हाबाफारिखौ गसाइनि सेराव लांनो हादों आरो आर'ज गाबनायनि खाबु खालामनो हादों, धीरेन बसुमतारी। जों बिथांखौ जौस्राङाव हांख्रायहरबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो लादों। धीरेन बसुमतारी बिथाङा दौरि आरो बिथांनि फुजिनाय फुजा होनायजोंनो जोङो गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय। गोजोननाय होदों। दा जोङो गावनि न'खरनि गोजाखौ साफा साफा सिनायथि होनोसै। बिथांमोननो जों आर'नाइ होनो हानाय नंलिया गावनिखाय। गिबियावनो स्क्रिप्ट राइटार आरो एसिस्टेन्ट डाइरेक्टर देंखो ब्रह्म बिथांखौ सिनायथि लानो खावलायबाय। गोजोननाय होदों। बेनि उनाव मेइन एक्टर टिपु नार्जारी, बिथाङा बर'नि थियेटार मुलुगाव फेस्लाजों गावखौ फसंथानो हादों। टिपु नार्जारी मोनफ्रोमबो एपिसडआव बिथांनि आगान गोग्लैगोन। बिनि उनाव नारजि गोरान बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायदों। सावथुनाव बिथाङा 88टा थाफाबाय थागोन टिपु नार्जारीजों। बेनि उनाव दङ
लाइमोन गाहाय फावखुंगुर जोंसार बर' बिथांखौ सिनायथि लानो खावलायदों। बिथाङा जाबाय जोंसार बर'। बेनिफ्राय गोबांथार रल प्ले खालामगोन जायनि सिथ्लायाव बै सिथ्लानि बिगोमा जागोन जाय बेयो जाहैबाय माइनावखौ आं जौ समाव खावलायहरदों फैनो थाखाय। बिथाङा सेकेन्ड मेइन एक्ट्रेस माइनाव बर'। जिराय। बेनि उनाव जोंहा दङ रिंकुमनि नार्जारि, बिथाङा गाहाय रल प्ले खालामगोन, दा बिथाङा गैथ'वा। बिनि उनाव दङ रैमु ब्रह्म, बिथांखौ सिनायथि लानो खावलायदों। बिथाङा लाइमोन फावथिगिरि जागोन। बिनि उनाव जोंजों थागोन पुलिसनि रल प्ले खालामनाय SP महरै प्रानेश्वर ब्रह्म, बिथांखौ जौसाङाव फैनो खावलायदों आरो सिनायथि लानो खावलायदों। बिथाङा पुलिसनि रल प्ले खालामगोन, गोजोननाय होदों। बिनि उनाव कमलाकान्त बसुमतारी, बिथाङाबो सासे मैखोम रल लागोन आरो बिथाङा जागोन एक्ट्रेसनि बिफा। बिनि उनावहाय सदानन्द दैमारि, बिथाङाबो रल प्ले खालामगोन। बिनि उनाव दङ दाउफ्रि लाबारि, बिथांखौबो जों सिनायथि लानो खावलायदों। बिनि उनाव दङ चक्र बर', सिनायथि लानो खावलायदों। बेनि उनाव दङ माखासे माने पुलिसफोर जागोन जोंहा। बिरखां बसुमतारी, बे पुलिस जागोन। राजा बसुमतारी, पुलिस जागोन। गोमसार बसुमतारी, पुलिस जागोन। आरो दङ निजोम बसुमतारी, पुलिस जागोन। आरो सासे दङ गुन्दा जाग्रा जोंसार बर', बिथांखौ फैनो खावलायदों। बिथाङा गुन्दानि रल प्ले खालामगोन। मानसिया बेस्थ' दङ, टेकनिकेल एडिटरबो बिथाङा। आरो गोबांथार दङ, गोबांसा दंबावो, जोङो दिनै बेवहाय मोनजोबनो हायाखै, जेरावनाखि जोंहा मिल्खा सिं बर'नि बाथ्रा फैगोन। आरो मोजांथार रल प्ले खालामनो बिथाङा सिगांदों मिल्खा सिं बर'आ। आरो राजिब नार्जारि दं, पुलिस, बिथाङा रल प्ले खालामगोन। बेनिफ्राय गोबांथार माने मदारुफोर थागोन। जायखिजाया जोङो सिनायथि होनाय हाबाफारिखौ दोनथ'बाय, उन समाव जोङो सिनायथि लानाय हाबाफारिखौ लाबावगोन। दा जोङो बे समाव जाय गेदेमा आलासि, बिथांखौ गावनि फंनैसो बिबुंथि होनायनि गेजेरजों जोंनि बे शुभ महरतखौ बेखेवनो थाखाय आरो शुटिंनि हाबाफारिखौ जुरि होनो थाखाय खावलायबाय सुलेखा बसुमतारी। हेलौ, मानगोनां बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिगोमा श्री राजेन बसुमतारी, लोगोसे महरगिरि फंबाय बिनानावमोन आरो दाब दाब चेनेलनिफ्राय नुजाफैनाय रिपर्टार नोंथांमोन, दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिफ्राय मोनसे गाहाम थांखि लानानै बर'नि सिरियाल खालामजेननो होननानै आवगायदों। दा आं सानो बे सिरियाला जोंनि हारिनि बा जोंनि सुबुंफोरनो मोनसे गाहाम मेसेज होगोन होननानै। आरो आं साननाय बादिब्ला बेनो हयथ' गिबि बर'नि सिरियाल जागोन। बेनि सिगाङाव जादोंब्ला आं मिथिला, माने आंनि नोजोराव आं गिबि बायदि मोनदों। दिनै बे जौ सिरियालखौ खालामनो लानायाव आं बिथां राजेन बसुमतारीखौ आरो लोगोसे
बेजों गोरोबनानै थाफानाय महरगिरि मावथि नोंथांमोनखौ गासैखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरो आरो लोगोसे बे सिरियेला जोंनि हारिनि गेजेराव गनायजागोन बा बयबो आजावनानै लागोन बयबो नायगोन होननानै आं मिजिंबो थियो ओमफ्राय दिनै आंखौ बे मोनसे गाहाम उद्देश्य लानानै बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय आंखौ सायख'नायलाय आं नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो आङो आंनि गोजोननायखौ बावहरबाय दा आंनि बुंनांगौआथ' जेबो गैया एसेबां मानि दा आंखौ बेखेवनो लाबोबाय बेनो आंनि थाखाय जोबोद गोग्गानाय आरो आं मिजिंल' थिनो हागौ आरो इसोरनावल' आरज गाबनो हागौ जोंनि बे दा लानाय थांखिया बे जौ होननाय सिरियेला गाहामैनो गाहाम सोलिबाय थाथों बेखौनो आं बुंनानै आं दिनैनि बे शुभ मुहुरतखौ गाहाम समखौ बेखेवनानै होबाय होननानै फोसावनानै होबाय गोजोन्थों जोबोर गोजोननाय होदों बिथांनो बेखेवनायनि थाखाय बिबुंथि लाखिनो थाखाय आरो सासे जोंहा सिनायथि होथारनांगौ दङ बे जाहैबाय मेकआप आर्टिस्ट मेकआप मेन गासैमोननो सिनो पाउडार लगायनानै महर बेरस्रांहोगोन आरो गावबो निजे एक्टिं खालामगोन गेस्ट आर्टिस्ट हिसाबै जायनि एक्टिंखौ जोङो माने खेबसेल' नुनो मोनगोन आरो बे खेबसेजोंनो बावनो हायि जानानै थागोन बिसम्बि बिथाङा जाहैबाय दैजि ब्रह्म बिथांखौ जों फैनानै खावलायदों आरो सिनायथि लानो खावलायदों बिथाङा मेकआप आर्टिस्ट दैजि ब्रह्म गोजोननाय होदों दा जोंनि टिमा बेखिनिनो जागोन आरो दा गाहाय आलासि बिथांखौ जोंनि नारेंखलखौ देख्रुबनो खावलायगोन आरो बिनि उनावनो जोंनि सिनेमानि जोंनि फार्स्ट माने शट लानाय बेखौ जों मावजेनगोन आरो बे हाबाखौ जोंहा एसिस्टेन्ट डाइरेक्टर आंनि एसिस्टेन्ट डाइरेक्टर बिथाङा गाइड होगोन दा समाव आङो नारेंखल देख्रुबनायनि गेजेरजों जोंनि बे खामानि शुटिं खामानिखौ जुरिहोनो खावलायनाय जाबाय दा बिथाङा आं बयखौबो खावलायदों सिगां फारसे आवगायबोनो थाखाय जोंनि बे नारेंखल देख्रुबनाय हाबाफारिया जोब्बाय आरो जों शुटिंखौ आरम्भ खालामनोसै केमेरामेनखौ खाथियाव हांख्रायहरदों आरो स्लेट डाइरेक्टर नै बिरखां लाना फैदो सिलरा लाना फैदो बेनिफ्राय केमेराखौ आवगायबोनो खावलायबाय आरो एक्टर सानै बिथांमोनखौ खाथियाव खावलायहरबाय नारजि गोरान आरो टिपु नार्जारि नोंथांमोना आगोलाव फैनांगौ जोंनि फार्स्ट शटआ मा रोखोम जागोन बेखौ जोङो एसे गायना होदोनि आगोलाव फैदो दा बेहाय दा एसिस्टेन्ट डाइरेक्टर दङ देंखो ब्रह्म बिथाङा डायलगखौ खिथागोन बिनिफ्राय नोंथांमोननो माने रल लानो होगोन दा जोंनि नाटकआ थांबाय थागोन दा अब्लाबो जोङो मोनसे शटनि दा समाव लानो नागिरदों मुहुरतआव जिरायबा जेबो नङा थाजागोन दा बे समाव एसिस्टेन्ट डाइरेक्टरनो आङो हगारना होदों फंसे डायलग बिथांमोनहा होगोन गिबियावनो
दिनैनि बे जौ दा वाइन बे सिरियालखौ जागायनाय हाबाफारियाव नुजाफैनाय मानगोनां आलासि बिथांमोन आरो मिडिया पार्सन बिथांमोन आरो लोगोसे बे सिरियालजोंनो लोब्बा थाफागोन मानगोनां बिथांमोन आरो गासैबो फावगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि हामलायनाय बावबाय। दा गिबि जे बेखेवनाय हाबाफारियाव माखासे सर्ट जोङो लानो नागिरदों। दा बेवहाय गिबियावनो थिफुथला आरो नारजि गोरान बिथांमोना गावसोरनि आंगो लोगो आइअसनि अफिसार टाउनाव बिथांनाव आलासि जानो थांगोन। दा बेयावनो लामायाव रायज्लायनाय फंनैसो डायलगखौ जों होनो सिगांदों। औ औ औ होमब्ला जोङो स्टार्ट खालामनोसै। ओरै जागोन डाइरेक्सन आं बुंनायनि जे स्लेटखौ लाबोनानै बे स्लेट मास्टारा बेखौ दिन्थिगोन केमेरायाव दिन्थिगोन बेखौहाय। बेनिफ्राय बे आउट जागोन अब्ला बुंगोन बेनिफ्राय रल होननाय लोगो लोगो नोंथांमोनहा एसे थाबायबाय जाबाय। बेनिफ्राय एक्सन होनबाथाय नोंथांमोननि खामानियाव मावबाय केमेराफ्रा खेबबाय आरो बेबायदि दै। दा होमबा आं होनोसै दे हेन्डसेक दे दे नोंहाबोथ' दिनै छात्रना दे बेस्ट अफ लाक। स' स्लेट मास्टार so nice. Okay, out. So roll. Oh, roll. Action. Camera sini hot. Action ba. Naide. Asa 1 second. No. Neighbor second. It is hope समाय नोंथांमोननि रायजोफ्रा बैथिंसो दं नालाय नों ओरै फैनानै बुंनांगोन दे ओरै फैदे आं बुंनो ओरै दे ओरै आंनि उनाव मा खालामगोन थिफु नों जेब्ला नोङो फैगोन नोंहा बे आगोल फैगोन आंखौ नाय दे आंखौ नाय चेक खालाम आंखौहाय आंखौ बेखौ बास बेनिफ्राय केमेरा बिथिं दङ रायजोफ्रा बिथिं दं दे बेनिफ्राय आं जेब्लानाखि रल होनना बुंगोन रल होनबा थाबायलां बेनिफ्राय एक्सन होननाय लोगो लोगोनो केमेरासो नायदो ओमफ्राय दानिया नोंहा बारस'नानै बुंहैदो नोंहा बेंथायदो आरो बे थाबायनो आवगायनो मोनला दे औ दे बे काटमोन दे काट ओमफ्राय एनजि सर्टखौथ' मिथिखागौ सक्र' मिथिखागौ लाखिनो दोननाय दे रेडि आउट रल एक्सन जायाखै नोङो खेबसेनिबो नायदों नोङो माने लामा नोंहा नायग्रोनांगोन बे लामाया बबेथिं माथोमोन माने बे कनफिउजन जादों बायदि बे बुजिगोन बेखायनो लामाखौ गोसोआव दं मा जागोन आरो दे नों एसे दे नोङो जागोन ओरैहाय दे थारमाने स्लेट मास्टार दे अके आउट रल एक्सन जौनि जानो हागौ नाथाय नों आं
Last day, even. Itu last day, yeah. Last child Monday. Now, let. Okay, out. Roll. Action. Nice. It was nice shot. So, जोबोद गोजोननाय होबाय गासैनिसिमबो दा समाव जोङो जोबनाय फारसे थांगासिनो दङ जोंनि स्क्रिप्ट राइटार बिथाङा फंनैसो बिबुंथि लाखिगोन दिनैनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि मानगोनां गाहाय सुजुगिरि सार राजन बसुमतारी बिथांनि दैदेननायाव जे मोनसे बर'नि गिबिसिन सिरियाल बेखौ मावफुंनो आखायाव लादों दा बे हाबाफारियाव आंखौ स्क्रिप्ट राइटार महरै बिथाङा आंनो गेदेरथार मोनसे बिबान होनायाव आं गावखौनो गोग्गानायबो मोनदों थारै आं थुनलाइजों सोमोन्दो गोनांब्लाबो नांगौ बायदि जौगासारनो हायाखै आं दासो खिलिजेननाय बायदि आङो माखासे बर'नि थियेटारफोराव सोरां मन्जु आरो आलायारन बेफोराव मोननैसो नायजाब हरनानै बै नायजाबनि गेजेरजों माखासे बर' रायजो राजा बिथांमोननि अनसायनाय मोननानै दिनै बिथाङा आंखौ बे जौ स्क्रिप्टखौ मोजाङै लिरफुंनो हागोन बेबायदि मोनसे गेदेरथार आसा लानानै आंखौ खावलायनायाव आंबो नाजानो गोसो जादों आरो आंबो थांखि लादों बेखौ मावफुंनो थाखाय दा बेयावनो बे जौ दा वाइन बे सिरियालनि गेजेरजों बे स्ट'रिनि गेजेरजों जोङो बर' समाजाव बा मुलुगाव जौनि माखासे गोहोम जौआ मानसि माहारिखौ मा खालामनो हायो मा खालामनो हाया बिनि माखासे मेसेजफोरखौ जोङो होनो नाजागोन दा बे जौ सिरियालखौ जाहाथे जोंनि बर' रायजो राजा बिथांमोनहा अनसायो आरो जोंनो अराय सम थुलुंगा होबाय थायो जाहाथे जों बर'नि हारिमुखौ गोगोम खालामनायाव बर'नि हारिमुखौ जौगाहोनायाव माइ गाब गरसेजों समानब्लाबो जाहाथे जोंबो बिहोमा होनो हायो आं बेखौ हास्थायनानै जोंनि बे जौ सिरियाला जाहाथे नोंथांमोननि अननाय आरो इसोरनि आशीर्बाद बरदानजों जाहाथे जाफुंसारो बेखौ मिजिंथिनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों दा समाव जोंजों लोगोसे दङ उपेन केरकाटारि आलासि बिथाङा आरो आलायारन थियेटारनि बिगोमा बिथांखौ आं फंनैसो बुंनो खावलायगोन गावनि मोन्दांथिखौ लानानै बिबुंथि लाखिनो थाखाय बेखिनियावनो आंखौ दिनैनि गोथार सानाव आलासि बायदि हांख्रायहरनायलाय आं दिनै दान्दिसे समब्लाबो नुजाथिफैनानै जोबोद गावखौनो गोजोननाय मोनदों आरो इंखं टेलिभिजननि बिगोमा
राजेन बसुमतारिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावहरो जाहाथे बिथाङा जा थांखि लानानै दिनैनि बे गोथार सानाव जौ सिरियालखौ जागायजेनदों बियो जाहाथे गासिबो रायजो राजानि सायाव गोजोनग्लायनाय होनो हागोनखौ आं नुहुरदों आरो बे लिरगिरि बिथां देंखो ब्रह्मनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बे जौ सिरियालाव जाय जाय महरगिरिफोरा बाहागो लागोन बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावहरदों जाहाथे बे सिरियाला बयनिबो गोसोखौ गोजोनग्लाय होनो हायो आरो गासै जोंनि बिटिआर ओनसोल एबा बिटिआरनि दाब दाब जायगायाव रायजो जानाय बर' सुबुंफोरखौ बे सिरियालखौ नायगोन होननानै आं बयखौबो खावलायनाय थायो दा बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ जोंहा सुलेखा मेडाम साराबो बुंखालांबाय जोंहा इंखं टेलिभिजननि बिगोमा सारमोनानो गासिबखौबो बुंखाबाय जायखिजाया गोजोननाय मोनदों बे सिरियाला जै जागोनखौ आं नुहुरदों बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि गोथार सानाव बोर सास्रिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ दोनथ'नाय जाहैबाय गोजोन्थों गोजोननाय होदों बिथांनो गावनि सुंद' बिबुंथिनि गेजेरजों गावनि मोन्दांथिखौ बुंनायनि थाखाय दा जोङो खावलायगोन टिपु नार्जारि मेइन एक्टर बिथांखौ गावनि मोन्दांथिखौ बुंनो थाखाय मानगोनां बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिगोमा राजेन सार लोगोसेयैनो नुजाफैनाय गोबां हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजोफोर लोगोसेयावनो मिडियानि माखासे बिथांमोन आंहा बुंनो गोनाङा गैयामोन नाथाय खामानिया आंनिया बेनोनो दा जायखिजाया बेयाव टिभि सिरियाल खालामगोन होननानै सारा लिंहरनायखाय हायोना हाया नाजाथारनो हान्थु खरायनानैबो हान्थु दुलुननानैबो नाजानो होननानै फैनाय जादों रायजोफ्रा अनसायनाय होगोन ना होआ बे उननिसो खोथासै जायखिजाया नाजाथारगोन जेरै लिरगिरिया लिरदों आन्दाज मोननाय बादिब्ला बर'नि मोनसे गिदिर मेसेज दं बेहाय बे मेसेजखौ जानाय जायैनि गेजेरजोंब्लाबो बर' सुबुंफोरा अननानै बयबो नायलायोब्ला आंबो जोबोद गोजोनगोन बेखिनिखौनो बुंनानै आं जिरायथ'बाय दानिया नारजि गोरान बिथांखौबो फंनैसो बुंनो खावलायदों मानगोनां इंखं टेलिभिजन सत्ताधिकारी माने बिगोमा जाफैनाय आलासि बेवहाय बाहागो लाग्राफोर जेसेबां बाहागो लागोन बे लोगोफोर आरो आंहा बिदि बुंनो माबा गैयामोन बुंनो हाथावथ' आंहा जेबो माबा गैया बेखौनो थेवबो ओरैनो बुंनो थिननायलाय बुंनो गसंबाय जायखिया आं गोसोजों गोसो आंबो सानखुमाबाय थायोमोन बर'नि गेजेरावबो बिदि मोनसे सिरियाल टिभि सिरियाल जोंहाबो हायोबा बानायनांगौमोन होननानै बिथाङा दाख्लै प्रस्ताब होबाय रायलायलायबाय बुंहर खालामनो नागिरदों नोंथाङा मा सानो होनबाय आंबो बुंबाय खालामबोबाथ' मोजां जेरावबो जेखि खामानियानो जाया मानो बिथां राजेन बसुमतारिया आगोल मावनो मोनबासो मोजां मोनखायो पेपारखौनो होन टेलिभिजनखौनो होन बायदिसिनाखौनो होन सिनेमा बायदिसिना आरो बर'नि मादाव सिरियालाबो बेनो प्रथम जागोन आं सानो आरो बियो रायजोफोरजों अनसायजागोन होननानै आङो मिजिंथिनानै बेखिनिखौ
गोजोननाय होबाय दा जोंहा सासे आलासिखौ जोङो जोबनायाव बुंनो खावलायनि हेमेन शर्मा बिथाङा फंनैसो बिबुंथि लाखिफैगोन নমস্কাৰ খুলুমবাই বড়োলেণ্ড ইংখং টেলিভিশ্যনৰ বেনাৰত প্ৰথম বড়ো টিভি চিৰিয়েল নিৰ্মাণ হ'ব যৌ আৰু ইয়াৰে শুভ মুহূৰ্ত ইতিমধ্যেই সম্পন্ন হৈ গ'ল এয়া আমাৰ বাবে এক গৌৰৱৰ বিষয় নানা জাতি জনগোষ্ঠীৰে ভৰপূৰ এই অসমত প্ৰথমবাৰৰ বাবে এখন বড়ো টেলিভিশ্যন ধাৰাবাহিক নিৰ্মাণ হ'ব যৌ আৰু বিষয়বস্তু সাম্প্ৰতিক কালৰ আটাইতকৈ গুৰুত্বপূৰ্ণ বিষয় হৈছে মদ ড্ৰাগছ এইবিলাকে আমাৰ নৱপ্ৰজন্মক ধ্বংসৰ মুখলৈ ঠেলি লৈ গৈ আছে গতিকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ ৰাজেন দাক এনেকুৱা এটা বিষয়বস্তুৰ ওপৰত টিভি চিৰিয়েল নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছে গজনথং बयनिसिमबो गोजोननाय होबाय जे नोंथांमोनहा जोंनि हांख्रायनाय बायदियै थि समाव सफैनानै जोंखौहाय मदद खालामदों आरो उन समाव नोंथांमोनखौ लोगो मोनबाय थागोन बेखौ मिजिं लादों मिजिं खालामो जौ दि वाइन बे टिभि सिरियेला बयजोंबो अनसायजागोन आरो गोबां खस्थ' खालामनांगोन जोंनि प्लेयार्सफोरा बेखौ बयबो मिन्थिगौ आरो जिनाखि जौ बे जौआ जोंनि सुबुं हारिनि थाखाय मोनसे साव होननानै दा समाव बानबुंथि सोलिबोदों आरो बे बानबुंथिखौनो बिथा लानानै जोङो बे सावथुनखौ बानायलांनो सिगांदों अबयसे बेवहाय गोबां फेस्लानि बिथिं थागोन जाय फेस्लानि बिथिंफोरा सोरनिबा गोसोखौ आघात होनोबो हागौ अब्लाबो बे मोनसे सावथुनसो होननानै जाहाथे जोंखौ निमाहा होयो बेखौ बुंखानो आरो सोरनिबा जिउआव गोरोबनायबो जानो हागौ माब्लाबा जोंनि बे सावथुननि दिन्थिनायफोरा बेयाव नोंथांमोना जाहाथे दुखु मोननाय फोरमायना नायगिरिफ्रा जाहाथे आघात मोना एबा जोंखौहाय गावसोरखौ लानानै सावथुनखौ बानायदों होननानै साननाया जाहाथे जाया जों बेखौनो जों खावलायगोन आरो जिहेतु बे मोनसे सावथुन बे सावथुनाव गोबां रोखोमनि बिदै थागोन बेवहाय बैफोरखौ सावथुननि दोहोरोमावनो जों दोननानै लांनो नाजादों आरो उन समाव बयनिबो अनसायनाय आरो देहा परामर्श बोसोनफोर जोङो लुबैगोन मानो होनना बुङोब्ला जोंनि सावथुना बबेबा समावहाय सौथुनाय जायोब्ला बेफोराव नोंथांमोननि साजेसन जोंनो नांगोन आरो बेखौहाय लांबाय थानाय समावहाय माबायदि जोङो फोलाव लाङोब्ला एबा माबायदि जों लाङोब्ला मोजां जागोन बेखौ नोंथांमोना बोसोन हरलायगोन होनना जों मिजिं लादों आरो बेखिनिनि गेजेरजोंनो जों दिनै बे बाहागो लाफैनाय गासै आलासि गेदेमामोननो गोजोननाय हामबाय होनाय जाबाय आरो लोगोसे गासै नायगिरि अनलाइन जों लाइभआव दा बे हाबाफारिखौ जोङो लांबाय थादों बड'लेण्ड टेलिभिसननि गेजेरजों बे नायगिरि बयनिसिमबो जोंनो बेखिनि टाइम होनायनि थाखाय जोंनि मुहुरतनि हाबाफारिखौ नायनायनि थाखाय बयनोबो हामबाय होदों आरो उन समाव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोननि आसा लानानै जोंनि बे हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय दा जोंनि शुटिंआ सुरु जासिगोन दा बेखायनो प्लेयार्सफोरखौ जेरावबो जाहाथे थाङा बेयावनो थानो खावलायदों आरो दिनैनिफ्राय जोङो जुरिबाय आरो जोंनि स्टेसन जोंनि लोगो मोनलायजेननाया बे हलावनो जाजेनगोन बे हलावनो बयबो फैनांगौ शुटिंआव फैनो समावहाय आरो जोङो वाट्सएपनि गेजेरजों मेसेज हरनाय जागोन सोरहा